खुलुमबाय, आं डक्टर हारिमु बरगयारि। दिनै नैथि खेबनि थाखाय आं कर'ना भाइरासखौ लानानै बे भिडिअखौ बानायनो लादों। इण्डियायाव जोङो सानफ्रोमबो केसखौ बारायबाय थानाय नुनो मोनगासिनो दङ। अलमस्ट स्टेज थ्रियाव सफैबाय इण्डियाया। आं बे भिडिअआव आं स्टेजेसखौ बुजायनो लायाखै। आङो बे भिडिअआव जोङो एज एन इन्डिभिजुवेल जोङो मा मा प्रिभेन्टिभ मेजार्स फल' खालामनो हायो गावखौनो गाव एसेबाबो बासायनानै दोननो थाखाय, आं बिनि सायावसो बानायगोन। थ' फार्स्ट इम्परटेन्ट स्टेपानो जाबाय आखाइ सुनाय। थ' आखाइ सुनायाव माखासे स्टेप्स फल' खालामनांगोन। जुदि सोरबा घरिफोर गानदोंबा घरिखौ खेवनानै दोनग्रोनांगोन। फुल स्लिभ्स गानदोंबा बेखौ खिलाखुन्थिसिम थननानै लानांगोन। बेनि उनाव आखाइखौ फिखांनानै साबोन फुननाय समाव जोङो 6 पइन्टस आखाइखौ बोरै फुनांगोन, बेखौ 6 पइन्टस जोङो नोजोराव लानानै आखाइखौ सुनांगोन। थ' फार्स्ट स्टेपानो जाबाय, फार्स्ट पइन्टआनो जाबाय आखाइनि बे पार्टखौ सुनाय। थ' फार्स्टआवनो जोङो आखाइखौ बिदि लागोन। आं आसिखौ मानो बेबायदि सोलायदों, जाहाथे बे आसिनि खना खनायाबो सुजायो। थ' फार्स्ट स्टेपाव जोङो आखाइखौ बिदि फुगोन। सेकेन्ड स्टेपाव जोङो आखाइनि बे उनथिंनिखौ जोङो फुगोन, बोरै ओरै फारनैथिंबो जोङो बिदि फुगोन। थार्ड स्टेपाव जोङो आखाइनि नैबे पार्ट आरो नैबे पार्ट बेखौ जोङो फुगोन, ओरै फारनैथिंबो फुगोन। जों दा नुयो जे जोंनि आसि बिमाया आग्लायनानै दङ, बेखौ जों बोरै फुगोन, ओरै लानानै ओरै फुगोन। बेनि उनाव जोङो बे आसि खना खनानि आसुगुर खना खनाखौबो जोङो फुनांगोन। बे जाबाय जोंना फिफ्थ स्टेप। बोरै फुगोन, बिदि ओरै फुगोन। बेनि उनाव जोङो जोंनि रिस्टखौ फुनांगोन। बे जाबाय सिक्स्थ स्टेप। फारनैथिंबो ओरै फुनांगोन। आखाइखौ सुनाय समाव जोङो नाजागोन जे जेसेबां हायो जोङो राइट हेन्डखौ इउज खालामो टेपनि नबखौ बन्द' खालामनो थाखाय, बा मगजों जुदि हायोबा। गोबाङानो जोंहा टेप गैया, थ' मगजों लानानै जाहाथे दैखौ लुनानै सुनो हायो, बा सोरबा दस्राखौ जोङो हेल्प बिगोन जे मगजों दैखौ लुनानै होफैयो। आरो आखाइ सुनायखौ जोङो 20 सेकेन्डसनि थाखाय सुनांगोन। दा 20 सेकेन्डसखौ टाइमखौ बोरै नायबाय थागोन, थ' बेखौ बुंनाय जायो जे हेपि बार्थडे गानखौ जुदि फार्स्ट टु लास्ट हेपि बार्थडे गानखौ जुदि जोङो खननै खनोबा होमबा 20 सेकेन्डस जायो। बेनि थाखायनो जोङो आखाइ सुनाय समाव हेपि बार्थडे गानखौ खननै खननानै जोङो सुनो हागोन 20 सेकेन्डस। बेनि उनाव आखाइ फुगारनाय समाव नाजा जे बयनाबो न'खराव आलदा आलदा टावेल बा गामसा थायो, गाव गावबागाव आखाइ फुगारनायनि थाखाय सेपारेट टावेल्स इउज खालाम। आखाइखौ माला माला सुनो, ओंखाम संनायनि सिगां सु, ओंखाम जानायनि सिगां जों सुखायो, ओंखाम जानायनि सिगां आखाइ, ओंखाम संनायनि सिगांसो सुनाय बारा जाया, बाट दा सुनांगोन जोङो। बे मोनसे मोजां हेबिट, खालि बिनि थाखायल' नङा, दस्रा टाइमनि थाखायबो। मोखां जोङो मेगन, गन्थं, खुगा दांबाय थानो नाङा, आखाइ सुवालासिनो दांबाय थानो नाङा। आरो मास्क गाननायनि सोमोन्दै आं बुंगोन, बयबो मास्क गानाबाबो जेबो नङा, नांलाया। मानो होनबा मास्कनिफ्रायबो जों नुनो मोनदों जे बेबो मोनसे स्प्रेड जानायनि कारन जानो हायो। मास्कखौ मेइनलि सोर सोर गाननांगोन, जायफोर लोमजानानै दङ आरो जायफोर लोमजानायखौ जोथोन लानो थांगोन बिसोरसो मास्कखौ गाननांगोन। आरो जुदि गानोबाबो मास्कखौ माबायदि केयार लानांगोन, थ' मास्कआ 3 टाइप्सनि दङ। सार्जिकेल मास्क दङ, जिनि मास्क दङ जेखौ बाजाराव मोनो, आरो N95 mask दङ। सार्जिकेल मास्कआ बेबायदि जायो, बे सिंगोल इउजनि थाखायसो। आं गोबां मानसिखौ लोगो मोनबोबाय जायफोर माल्टिपोल टाइम्स बेखौ इउज खालामगासिनो, सुयै सुयै बाहायगासिनो, जा सुनानै बाहायग्रा नङा, बियो डिसपजेबोलसो, सिंगोल इउज। ओमफ्राय इउज खालामखांनायनि बेखौ मोजां जायगायाव डिसपज खालामनांगोन, जाहाथे रावबो एक्सपज जाया बे मास्कनिफ्राय। सेकेन्ड, आं बे मास्कखौ देखायगोन, जिनि मास्क जे बयनावबो थायो, बांसिनावनो बेबायदि मास्कआ दङ। आं बेखौ मानो बिदि थननानै दोनो, सुखांनायनि उनाव जाहाथे बै सिंनि सारफेसआ सिंनिजोंनो जानानै थायो। बेखौ जोङो बोरै गाननांगोन, गाननायनि सिगां आखाइखौ मोजां सुखांनानै, मोखां एरि सुखांनानै बा आखाइ सुखांनानै जोङो मास्कखौ बेबायदि लानांगोन, बेबायदि। बेनि उनाव जोङो मास्कखौ सोना खोमायाव आलायनानै, मास्कखौ जेसे हायो ट्राइ खालामनांगोन जे जोङो मास्कनि सिंथिंजाय जाहाथे दाङा। मास्कनि बाहेरा बिराद एक्सप'ज जानानै थायो। आरो दा मास्कखौ बोरै खुनांगौ, जोङो आसि, बे आसिखौ जोङो ओरै सोगोन, ओमफ्राय बेनि उनाव जोङो थामखौ ओरै लागोन। फारनैथिंबो जोङो बिदिनो खालामगोन, ओरै लानानै जोङो बोखारबोगोन। ओमफ्राय बेबायदि मास्कखौ डिरेक्टलि इउज खालामनायनि उनाव डिरेक्टलि बेखौ अबेबा बाल्थिङाव दोननानै इमिडियेटलि जोङो सार्फजों बा साबुनजों जों सुनांगोन। N95 mask आंनाव गैया, बेखौ आं आंनि लोगोखौ खावलायदों देखायनो थाखाय, बियो देखायगोन। हेलौ, आं डक्टर मुलुगराज खुंगुर बसुमतारी। आं दिनै नोंथांमोननो N95 mask मारै गाननांगौ बेखौ देखायनो सानदों। आंनाव मोनसे N95 mask दं, बेखौ आखाइजों ओरै हमनांगौ। सिंनिखौ मालाबाबो दादां, सिंनिखौ दाङोबा नोंनि आखाइनि बिजानुआ बेहाय नांगोन, बेहाय नाङोबा बिजानुआ नोंनि खुगा गन्थंआव हाबनानै नोंखौ लोमजाहोगोन। स' ओरै ला मास्कखौ, बे मोननै इलास्टिक बेन्ड गन्थंआव खुगायाव ओरै टाइटलि फिक्स खालामनानै नैबे गाहायनिखौ गानगोन। बे गाहायनिखौ ओरै लानानै ओरै खादो। दा मोननै इलास्टिक बेन्ड होदों, मानो होनबा बेखौ टाइटलि गाननांगौ। टाइटलि गानबासो बारा साइड ओमफ्राय गोजौ गाहायनिफ्राय हाबनाय नङा। बार हाबोबा बिजानुआ हाबफागोन नोंखौ लोमजाहोनो थाखाय। दा खुलिफिननो थाखायबो मास्कखौ ओरै बायहेरानिफ्राय हमनानै गाहायनिखौ ओरै बख'ग्रोदो, बेनि उनाव नैबे गोजौनिखौ ओरै बख'दो, ओमफ्राय मास्कखौ ओरै लादो। बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। दा जायफोर न'निफ्राय इमारजेन्सि पार्पासाव न'निफ्राय ओंखारलांनांगौ जादोंमोन, बिसोरो न'आव हाबनायनि सिगां मा खालामनो? न'आव सफैबा जों बर'ना बांसिनानो न'नि बाहेराव दैखर बा बाथरुम टयलेटफोराबो न'नि बाहेरावनो थायो बांसिनानो। स' आं बुंगोन जे बाहेरावनो जा जि जोम गाननानै थांदोंमोन बेखौ जाहाथे बाहेरावनो फैनानै इमिडियेटलि सुस्रांजोबो आरो गावबो दुगैस्र'खांनानैसो न'आव हाबो। न'आव हाबनाय समाव जों नायनांगोन जे जेला जों दरजाखौ नारगोन बा हायोबा खिला खुन्थिखौ इउज खालाम, आरो हायाबा लेफ्ट हेन्डखौ, आगसि आखाइखौ जाहाथे बांसिन बेबहार खालामो। बेफोराव बांसिनानो जोंना गोबाङानो सेनिटाइजार्सखौ एफर्ड खालामनो हायाखै बा मार्केटाव एभेलेबोल गैया, गोबांनानो गैया सेनिटाइजार्स। स' टेबोल बा जेफोर बांसिन दांबाय थानाय जायो, टेबोल, चेयार, दरजानि हेन्देलफोरखौ जोङो सार्फनि दै बा साबुननि दैजोंबो जोङो सुनानै लाबा जागोन। जायफोर आसामनि बाहेरायाव थानानै फैदों, आं बिसोरनिसिमबो माखासे खोथा आं खावलायनो सानदों। जायफोरखौ हम क्वारेन्टिनाव दोननाय जादों, जेसेबां हायो न'आवबो सिंगोल रुमाव थानो नाजा। न'खरनि मानसिफोरनिफ्रायबो एसे डिस्टेन्सखौ मेनटेन खालाम। बांसिनानो यांस्टार्स जायफोर बाहेरनिफ्राय फैदों, थ' यांस्टार्सफोरना इमिउनिटिया एसे स्ट्रंसिन जानो हागौ। बिनि थाखायनो जानो हागौ जुदि भाइरासा दङबाबो सिमटम्सआ श' जायाखै। स' जों बेबायदि मानसिखौ जों केरियार होननानै बुङो। दा न'खराव गथ'फोर थानो हागौ बा बोराय बुरै थानो हागौ, प्रेगनेन्ट वुमेनफोर थानो हागौ, बिसोरना इमिउनिटिया एसे खमसिन जायो, जायफोरा जुदि एक्सप'ज जायोबा थाबैनो सिमटम्सखौ हमो। स' जों बिसोरनिफ्राय एसे डिस्टेन्स मेनटेन खालामनांगोन आरो जेसेबां हायो एसेबां आलदा टावेल्स बा गामसाफोरखौ बेबहार खालाम, काप प्लेटफोरखौबो जाहाथे शेयार खालामलाया। आरो आं लास्ट रिकुवेस्ट खालामो जे दोनखुमानो नाङा न'आव फैनायखौ, न'निफ्राय खारखुमानो नाङा। जुदि हेल्थ अफिसियेल्स बा पुलिसफोर लानानै थाङोबा, जोङो पुलिसफोरा एरेस्ट खालामनो थाङाखै, बांसिनानो पुलिसफोरा डक्टर्स हेल्थ स्टाफखौसो एस्कर्ट खालामनानै लानानै थाङो। जोङो नोंसिनि मोजांनि थाखायसो जोङो नोंसिनि न'सिम थांदों। नोंथांमोना हाइलि एक्सप'स्ड एरियानिफ्राय फैनायखाय केरियार जानायनि हाइ चान्स दङ। जुदिबो बेरामनि लक्षनफोरखौ देखायाखै, अब्लाबो केरियार जानायनि गोबां चान्स दङ। बेनिखायनो जोङो हम भिजिट होगासिनो, जाहाथे हस्पिटालसिम थांलाय फैलायाव नोंथांमोनहा बे बेरामखौ जेरावबो स्प्रेड खालामा। दा जोंनो बे कर'ना भाइरासनिफ्राय फाइट खालामनोबा जोंनो नोंसिनिबो जोंनो हेफाजाब नांगोन। बे दावहाखौ जों जयैनो जुजिनांगोन। जुदि न'आव थानानै माबाफोर सिमटम श' खालामोबा, जेरै लोमजानाय, गगा मोननाय, गुजुनाय, गारमा सानाय बा हां लानो खस्थ' मोननाय बा डायरिया जानाय, जुदि बेफोर सिमटम्सआ श' जायोबा होमबा जोङो इमिडियेटलि इनफर्म खालाम, जों टिम हरगोन नोंसोरखौ हस्पिटालाव होमब्लासो लाबोनाय जागोन। बेमार जाया, जेबो लखन देखायाबा जोङो हस्पिटालाव लाबोआ, मानो होनबा हस्पिटालाबो मोनसे इनफेक्सियास हाब जानानै थायो जुदि बेमार फैयोबा। बिनिखायनो प्लिज आं रिकुवेस्ट खालामो जाहाथे रावबो खारखुमाया थाखुमाया। जोङो बयबो बे बेरामखौ जयैनो जुजिनांगोन। गावखौनो गाव नायनांगोन, न'खरनि मानसिखौ नायनांगोन, जोंनि समाजखौ जोंनो नायनांगोन। आरो आं आसा खालामो जे आं जेसेबां प्रटेक्टिभ मेजार्स देखायदों बेखौ बयबो फल' खालामो, आरो आसा खालामो जे बे लकडाउना बायखांनायनि उनाव जोङो बयबो जयैनो बैसागुखौ फालिनो हायो, रंजानो हायो। एसेयावनो आं फोजोबनोसै, गोजोन्थों।